बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जथाय डिजिटेल बिजोंनि गेजेरजों फोरोंनो राहा लानाय एपखौ नायसंनायजों लोगोसे एसगोजिस प्राइभेट लिमिटेडनि डाइरेक्टरखौ लोगो हमनानै सावरायलायो। फैबाय थानाय समाव बर' बिजोंजों लोगोसे आसामनि मोन गुबुन गु बिजोंनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ डिजिटेल बिजोंनि गेजेरजों फोरोंनायनि राहा लानाय एपखौ नायसंनायजों लोगोसे एसगोजिस प्राइभेट लिमिटेडनि डाइरेक्टर मनदीप शर्माखौ लोगो हमनानै गुवारै सावरायलायो। दिनै बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि तरेन बर', नेहाथारि प्रशान्त बर', मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै हान्जा फारि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, अबित नार्जारि, थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारि, लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि महिम बसुमतारिमोनहा बाहागो लायो। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जथाय डिजिटेल बिजोंनि गेजेरजों फोरोंनो राहा लानाय एपखौ नायसंनायजों लोगोसे एसगोजिस प्राइभेट लिमिटेडनि डाइरेक्टरखौ लोगो हमनानै सावरायलायो। फैबाय थानाय समाव बर' बिजोंजों लोगोसे आसामनि मोन गुबुन गु बिजोंनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ डिजिटेल बिजोंनि गेजेरजों फोरोंनायनि राहा लानाय एपखौ नायसंनायजों लोगोसे एसगोजिस प्राइभेट लिमिटेडनि डाइरेक्टर मनदीप शर्माखौ लोगो हमनानै गुवारै सावरायलायो। दिनै बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि तरेन बर', नेहाथारि प्रशान्त बर', मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै हान्जा फारि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, अबित नार्जारि, थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारि, लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि महिम बसुमतारिमोनहा बाहागो लायो।